मेट्रिक आनजाद बा HSLC आनजादाव फैथावथाव मोननैसो माल्टिपल चॉइस क्वेश्चनफोर लानानै नैबे दिनैनि थाखोखौ बा दिनैनि भिडिअखौ आङो जागायनो आखायाव लादों। दिनै बे जायगोन एडभान्स मैथमेटिक्सनिनो माल्टिपल चॉइस क्वेश्चन जों सावरायगोन। बेयो पार्ट 2 आरो बे पार्ट 2 आव जोङो चैप्टार 1 जाय चैप्टारनि मुङा जाहैदों थुबुर, बे थुबुर चैप्टारनिनो मोननैसो आनजादफोराव फैनाय माल्टिपल चॉइस क्वेश्चन बा सायख'नाय जि सोंथिफोर बेखौ लानानै नैबे दिनैनि थाखोखौ जागायनो आङो लादों। दा आङो गोबाव खालामाबालासिनो दिनैनि नैबे थाखोखौ जागायलांसै। गिबि मोनसे सोंथिखौ लाबाय। बे सोंथियाव दङ हमना लाबाय ए आरो बि आ मोननै थुबुर जुदि नाम्बार अफ ए इंटरसेक्शन बी इज इक्वल्स टू 36 थामहिनबा ए इंटरसेक्शन बी आव बेसे दङ बेयो जागोन 32। माने ए इंटरसेक्शन बी बेयाव टोटल गुदिथा बेसे दङ 32 दं। ओमफ्राय ए माइनास बी एन अफ ए माइनास बी इज इक्वल्स टू 25 थामहिनबा ए माइनास बी आव बेसे गुदिथा दङ ए माइनास बी आव दङ 25। थिग बिदिनो एन अफ बी माइनास ए थामहिनबा बी माइनास ए आव बेसे गुदिथा दं 20 दं। अब्लाथाय एन अफ ए इउनियन बी बेनि माना बेसे जागोन बेखौ जोङो दिहुननांगौ आरो ना। बेयो सिगाङो माबायाव फैखाबाय, इयो आनजादाव फैदोंमोन, इयो HSLC आवनो थामहिनबा मेट्रिक परिखायाव फैखादोंमोन 2017 आव बे सोंथिया फैदोंमोन आरो। अब्लानिया बे सोंथिखौ जों बोरै मावफुंगोन, जोंनो मा दिहुननांगौ एन अफ ए इउनियन बी थामहिनबा ए इउनियन बी ए इउनियन बी आव बेसेबां गुदिथा दं बेखौ दिहुननांगौ आरो ना। अब्ला जों फर्मुलाखौ गोसोआव लानांबाय जे एन अफ ए इउनियन बी माने फर्मुलाया मा, जुदि जों इंटरसेक्शन थानाय ए माइनास बी बी माइनास ए इनि लोब्बायाव फर्मुलाखौ लिरनांगौबाथाय मा फैयो इयाव एन अफ ए माइनास बी प्लास एन अफ बी माइनास ए प्लास एन अफ ए इंटरसेक्शन बी, बे जाबाय फर्मुला जोंहा। बे फर्मुलायाव जों फज'ना होबानो जाबाय आरो एन अफ ए माइनास बी प्लास एन अफ बी माइनास ए प्लास एन अफ ए इंटरसेक्शन बी। एन अफ ए इउनियन बी नि फर्मुलाया बेखिनिया, बेखौ गोसोआव लानांगोन। अब्लाथाय एन अफ ए माइनास बी माने मा, एन अफ ए माइनास बी माने 25, नैबे प्लास थाबाय। एन अफ बी माइनास ए माने बेसे 20, बेखौ होबाय प्लास दङ। ओमफ्राय एन अफ ए इंटरसेक्शन बी, एन अफ ए इंटरसेक्शन बी आ 36, अब्ला बेसे जाहैबाय दाजाबजोब्बाथाय 505, ओमफ्राय आरोबाव 6 दाजाबबा बेसे 11, 1 थाबाय ना आखायाव, बेयाव 4 जाबाय, 4 5 6 7 8 81। अब्लाथाय बबे फिननाया नैबे डि नाम्बार अपसन आरो। बेनिखायनो थार सायख'थाया जागोन, थार सायख'थाया जागोन जोंहा डि नाम्बार अपसना 81आ फिननाय जागोन आरो ना। अब्लानिया जोंहा नैबे से नाम्बार सोंथिया मावफुंजाबाय। एबार गुबुन मोनसे सोंथि लाबावलायनि आरो जोङो गुबुन मोनसे सोंथिखौ लालायबाय। बे सोंथियाव दं नै थुबुर ए आव गुदिथाफोरनि अनजिमाया 5 थामहिनबा आच्छा खेबसे फरायजोबना होदों। थुबुर ए आव गुदिथाफोरनि अनजिमाया 5 आरो बी इक्वल्स टू मा दङ 1 2 3 4 मोनब्रै गुदिथाफोर दं। ए इनटू बी आव थानाय गुदिथाफोरनि अनजिमाया बेसे जागोन। अब्लाथाय नाय जोंहा ए आव बेसे दं, ए आव बेसे गुदिथा दं होनना बुंदों टोटेल 5। एबार बी आवलाय बेसे गुदिथा दं, बी आ मा दं 1 2 3 4 होनाय दंना। अब्ला खैथा गुदिथा दं इयाव 1 2 3 4 मोनब्रै गुदिथा दं। अब्लाथाय नैबे ए इनटू बी आव बेसे गुदिथाफोर दं, गुदिथाफोरनि अनजिमाखौ दिहुननोब्लाथाय जों मा खालामनांगौ, सानजाबना होनांगौ जे ए आव बेसे गुदिथा दं बी आव बेसे गुदिथा दं बेखौ जों सानजाबना होनांगौ आरो। ए आ बेसे 5 आरो बी आव बेसे दं 4 2। अब्लाथाय जों इखौ सानजाबबा मा मोनो, ए इनटू बी आव बेसे गुदिथा दङ इखौ दिहुननोबाथाय ए आव बेसे गुदिथा दं बी आव बेसे गुदिथा दं बेखौ सानजाबना होनांगौ। ए आव मोनबा ओंखारदोंमोन, बी आव नै थुबुर हिसाबै होदो बेसे गुदिथा दं साननांगौ बेखौ 1 2 3 4 मोनब्रै, बेनिखायनो 5 सानजाब 4 बेसे जाबाय 20। अब्ला 20 आव दङ सी नाम्बार अपसनाव दंना, बेनिखायनो नैबे थार सायख'थाया जागोन सी नाम्बार अपसना। थार सायख'थाया जागोन सी नाम्बार अपसन नाम्बार सी आ बेनि फिननाय जागोन आरो। अब्लाथाय जोंहा बेयो
2 नाम्बाराबो जोब्बाय नेक्स्ट जों गुबुन मोनसे सोंथि लाबावनि आरो नेक्स्ट मोनसे सोंथि लालायबाय जोङो बे सोंथिया फैदोंमोन सिगाङो मोनसे टेस्ट एग्जामाव फैदोंमोन इयो लखिमपुरनि मोनसे टेस्ट एग्जामाव फैदोंमोन आरो ना टेस्ट एग्जाम बा जायखौ जों दा प्रि HSLC एग्जाम होननानै बुङो इयो 2017 मायथाइयावमोन बियो बेयाव फैदोंमोन आरो ना अब्लाथाय दा जों बेखौ मावफुंनि बेयाव जोंना सोंथिया दङ इफोरबायदि जे जुदि a = 135 आरो b = 24 - 1 अब्ला a * b आव थानाय गुदिथाफोरनि अनजिमाया थामहिनबा गुदिथाफोरनि अनजिमाखौ सोंदो a * b आव गुदिथाफोरनि अनजिमाया बेसे थामहिनबा इयाव मा होनाय दं n of a माने मा a आव बेसे गुदिथा दं 1 2 3 मोनथाम दं ना मोनथाम दङ a आव टोटल गुदिथा बेसे मोनथाम दं मोनसे मोननै मोनथाम b आवलाय n of b आव थामहिनबा n of b माने मा b नि गुदिथाफोर बेसे दं इयाव मोनसे मोननै मोनथाम दङ अब्लानिया जों मा दिहुननांगौ a * b आव बेसे गुदिथा दं थामहिनबा n of a * b बेखौ दिहुननांगौ आरो जों ना a * b आव बेसे गुदिथा दं बेखौ दिहुननांगौ जों बेखौ माबोरै दिहुनगोन नैबे a आव बेसे दं b आव बेसे दं बेखौ सानजाबना होनांगोन a आव बेसे मोनथाम सानजाब b आव बेसे दं मोनथाम टोटल बेसे जाखो 3 सानजाब 3 9 अब्ला 9 आव बेयाव दं नैबे b नाम्बार अपसनाव दंना बेनिखायनो थार सायख'थाया मा जागोन बेनि थार सायख'थाया जागोन b नाम्बार अपसन जागोन 9 नाम्बार ना सरि 9टा गुदिथाफोर दङ a * b आव अब्लाथाय बे जाबाय गुदिथाफोरनि मोननैसो मावफुंना खोन्थिबाय आं नेक्स्ट एबार गुबुन मोनसे सोंथि लाबावनि आरो नेक्स्ट सोंथि लालायबाय जोङो बे सोंथिया फैदोंमोन 2017 मायथाइनि डिब्रुगड़नि मोनसे टेस्ट बा प्रि टेस्ट बा प्रि HSLC दिनै जायखौ प्रि HSLC होनना बुङो बै टेस्टआव फैदोंमोन 2017 मायथाइयाव फैदोंमोन इयो अब्लाथाय बेयाव बे सोंथिया इफोरबायदिमोन आरो ना जे हमना लाबाय a आरो b आ मोननै सानथाइ थुबुर माने जायखौ फाइनाइट सेट्स होनना बुंदों ना फाइनाइट सेट्स थामहिनबा जायफोर थुबुरनि गुदिथाफोरखौ जों साननानै फोजोबनो हायो जुदि n of a थामहिनबा a आव थानाय गुदिथाया बेसेबां n आव थानाय गुदिथाया p मोन p ता दं आरो n of b थामहिनबा b आव थानाय गुदिथाया बेसे दङ q दङ टोटल q ता दङ अब्ला a निफ्राय b सिम गासै सोमोन्दोआ a नाम्बार अपसनाव दं 2 p + q b नाम्बार अपसना 2 p q c अपसना दङ p + q आरो d नाम्बार अपसना दङ pq दं अब्लाथाय अबे मोनसेया बेनि फिननाय जागोन बेखौ जों दिहुननांगौ आरो ना अब्लाथाय दा जोंना ओरैबायदि जायो सिगांनाथ' गुदिथाफोर a * b नि गुदिथाफोरखौ सोंदोंमोन जेनेबा a * b नि गुदिथाफोरखौ सोंनाय जादोंमोन अब्लाथाय जोंहा मा डाइरेक्टयै गुदिथाफोरखौ सानजाबना होबानो जायोमोन आरो ना एबारनिया नाथाय मा जोंना होननानै बुंदों मा a निफ्राय b सिम गासै सोमोन्दो a निफ्राय b सिम थांनाय गासै सोमोन्दोआ बेसे जागोन बेखौ सोंदो जुदि जोंना n of a = p दङब्ला ओमफ्राय n of b खौ बेसे होदो जोंनो n of b खौ q होदो अब्लाथाय जोंना मा जागोन a निफ्राय b सिम सोमोन्दो बेखौ जोङो माबोरै दिहुननो हायो 2 टु दि पावार लानांगो ओमफ्राय 2 टु दि पावार लानानै मा खालामनांगो a निफ्राय b सिम नालाय a आव बेसेबां गुदिथा दं p दंना ओमफ्राय b आव बेसे गुदिथा दं q दं अब्ला p आरो q खौ पावार हिसाबै सानजाबनांगो नैबे 2 नि पावार हिसाबै p * q थामहिनबा मा जाबाय 2 टु दि पावार p * q माने pq अब्लानिया बेयो अबे नाम्बार अपसनाव दं इयो इ दङ नैबे b नाम्बार अपसनाव दं आरोना बेनिखायनो थार सायख'थाया बे जाहैबाय थार सायख'थाया जाबाय बेसे नाम्बार अपसननि b नाम्बार अपसन 2 टु दि पावार pq बे जाहैबाय बेनि फिननाय अब्लाथाय बे मावफुंजाबाय नेक्स्ट जों गुबुन मोनसे सोंथि लाबावलायनोसै आरोबाव एखे रोखोमनि मोनसे सोंथि लालायबाय बे सोंथिया फैदोंमोन 2017 मायथाइनि
करिमगन्जआव जानाय टेस्ट एग्जामिनेशन बा जितु दा जायखौ जों प्रि HSLC एग्जाम होननानै बुङो बेयाव फैदोंमोन सोंथिया ओरैबायदि हमना लाबाय ए आरो बि आ मोननै सानथाइ थुबुरफोर जुदि a इक्वल्स टु 2 3 4 5 आरो n of b थामहिनबा b आव थानाय गुदिथिया मोनथाम 3 जायोब्ला a निफ्राय b सिम गासै सोमोन्दोआ 2 to the power 7 होदो 2 to the power 12 होदो c आव होदो 7 आरो d आव दं 12 अबे मोनसे थार फिननाय बेखौ दिहुननांगौ जों नायनांगोन जे a आव बेसे थुबुर दं ना सरि a आव बेसे गुदिथा दं a थुबुराव a आव नायनो थांबाथाय नैबे a आव बेसे दं 1 2 3 4 मोनब्रै दं ना मोनब्रै होमबा n of a आ बेसे 4 a आव a थुबुराव बेसे दं टोटल मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै गुदिथा दं आरो n of b आ थामहिनबा b आव बेसे गुदिथा दं होनना बुंखादो बेयाव मोनथाम दं होनना बुंखादो आरो अब्ला a निफ्राय b सिम सोमोन्दो बेनिखायनो a निफ्राय b सिम सोमोन्दो नाय a निफ्राय b सिम सोमोन्दो दिहुननोब्लाथाय मा खालामनांगौ होनदोंमोन 2 मोनसे लायो आरो 2 नि पावाराव मा जायो a आव थानाय गुदिथा आरो b आव थानाय गुदिथा बिसोरखौ सानजाबनांगौ a आव बेसे गुदिथा दङ a आव दङ 4 गुदिथाया सानजाब b आव बेसे गुदिथा दं मोनथाम अब्ला मा जागोन 2 आ 2 थाबाय आरो पावारखौ सानजाबा 4 सानजाबथाम बेसे जाबाय 12 अब्लाथाय फिननायाव बे जागोन 2 to the power 12 अबाव दं बे फिननाया बे दङ नैबे बी नाम्बार अपसनाव बेनिखायनो थार सायख'थाया जागोन जोंहा थार सायख'थाया जागोन बेसे बी नाम्बार अपसन ना जेराव माने 2 to the power 12 दं आरो बेमोन बेसे 5 नाम्बार सोंथिसोमोन आरो ना इयो 4 नाम्बार नङा 5 नाम्बार सोंथि अब्लानिया जोंहा फिननायाव बे जाहैबाय बी नाम्बार अपसना जाहैबाय बेफोरबायदिनो जोंहा बेखौ होनना बुङो जोंहा सोमोन्दो आरो ना अब्लाथाय जोङो सानजाब गासैयाव मोननै थुबुरनि सानजाब गासैयाव बेसे गुदिथा थायो बेखौ दिहुननो सोलोंबाय आरो लोगोसे मोनसेनिफ्राय मोनसे थुबुरनिफ्राय गुबुन मोनसेसिम गासै सोमोन्दोआ बेसे जायो बेखौबो मोनबाय जोङो आरो आङो नैबे मोनसे सोंथिखौ मावफुंनानैनो दिनैनि नैबे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों।